माने आच्छा नों ब्लगसो बानायगासिनो चेनेलखौबो आं नायबाय थायो बिराद गोथाव सङो आं संनायनि बाजै बाजै सङो दिनै बहुत मोजां बिउटिफुल नुदों आच्छा बिथां ब्रनि चेनेलखौहाय साबसक्राइब खालामना हो बयबो गावजों गाव बयबो सापर्ट होलायनांगौ मा खबर आदा बिराद मोजां मोजां गिफ्ट खारा मा खबर आदा लोगोफोर फंबायनि इउटुब चेनेलखौ साबसक्राइब एन्ड लाइक खालाम नोंथांमोना बे आगैखौ सापर्ट खालामबानो जाबाय बिराद मोजां मोसानो गोरों बेखायनो आंबो लिंहरबाय आंथ' आरो मोसानो रोंखाया मिथिखायो नोंथांमोना मटिटिबो जाहैबाय एबा नेक्स्ट टाइम स्लिम फिगार खालामनानै मोजां मोसागोन खिन्थु बे आगैखौ सापर्ट खालाम बिराद मोजां मोसायो बिराद मोजांबो मानसिया थेंक इउ